बुहुमा सोमोनांथाव बेनिखायनो बे बुहुमा समायना रमायना गासै मानसिफोराबो एखे आरो मिथिंगा मुलुगाबो जेरावबो एखेमोनब्ला जों बेखौ समायना होननाय नङामोन। जोंनि बुहुम बिखायाव गोबां मिथिंगायारि जाथायफोर दङ जायफोरनि जाहोनखौ मोनथिनो हायाखै। बिगियानिकफोराबो गोबां मिथिंगायारि जाथायफोरनि जाहोनखौ दिहुननो हायाखै। बेयो थारैनो सोमोनांथाव आरो बे सानस'हायै जाथायफोरानो जोंखौ इसोरनाव फोथायनो एबा सोनारनो थिनो। बे भिडिअ'आव जोंनि बुहुमनि बेबादिनो 6था सोमोनांथाव मिथिंगायारि जाथायफोरखौ सावरायगोन जाय जाथायफोरनि जाहोनखौ बिगियानिकफोराबो थार आरो थि जाहोन दिहुननो हायाखै। सेथियाव लेक नेत्रन आफ्रिकानि तान्जानिया हादराव थानाय लेक नेत्रनआ मोनसे सोमोनांथाव मिथिंगायारि जाथाय। जिखुनु जिब जेरै दाउफोर बे दैनि सायाव बिरोब्ला बे जिबआ बिरलांनो हाया नाथाय दैयाव गोग्लैयो आरो लासैयै अन्थाइ जानां थायो। अन्थाइ जानां थानाय गोबां सह'फोर बे जायगायाव नुनो मोनो। दिनैसिम बेनि जाहोनखौ मिन्थिनो मोनाखै। खायसे बिगियानिकफोरनि बादिब्ला दैयाव सदा आरो संख्रिनि बिबाङा बांसिन जानायखाय अन्थाइ जानां थायो। नाथाय बेखौबो गोबाङानो गनायाखै। नाथाय मोनसे दाउ दं जाय दाउआ बे जायगायाव बोसोराव खेबसे बासा लाफैयो आरो बे दाउआ अन्थाइ जानां थाया। बे दाउखौ फ्लेमिंग' बुङो। नैथियाव मोननै महासागर लोगो मोनलायनाय वेर टु ओशन मीट गाल्फ अफ अलास्कायाव मोनसे जायगा दङ। बै जायगायाव मोननै महासागर एबा अशियानफोरा लोगो मोनलायो। बे जायगाया मानसिफोरखौ गोमोहोबोदों मानोना बे मोननै महासागरनि दैया गलाया एबा मोननैजों मोनसे जाया जेरै बे भिडिअ'आव नुदों। बिगियानिकफोरनि बादिब्ला ग्लेशियार गलिनां फैनाय दै आरो सागोराव थाखानाय दैजों गलायनो हायैनि जाहोना जाबाय संख्रिनि बिबां आरो रोजाथिनि फारागथिनि थाखाय। अब्लाबो बियो सोमोनांथाव जाथाय। थामथियाव ब्लब जेलि रेन 7 आगस्ट 1994 आव वाशिंटननि अकभिल सहराव फुंनि 3 बाजियाव मोनसे नुफेर मोनै अखा हादों। बेयो जाबाय अखा हादैया जेलाटिन एबा स्पन्ज बादिमोन जेरै बे भिडिअ'आव नुनो मोनदों बिदि। जेलिखौ जायानो दांदों बेनो लोमजादों आरो गोबां जिब-जुनारआ थैदों। मानसिनाव हां लानो हायै, गुजुनाय, गगा बायदि बेमार जादों। बे जेलिखौ लेबरेटरियाव लांनां स्टाडि खालामनां मोनो जे मानसिनाव व्हाइट ब्लाड सेल एबा गुफुर थै सेरेब दङ बिदि मोनदों आरो मोननै बेक्टेरिया मोनदों जायनि थाखाय मानसिफ्रा बेराम जादों। आरो सोमोनांथाव दि किसु दिननि उनाव बे सेम्पोलखौ लेबरेटरिनिफ्राय गोमादों होनना खोनायो आरो स्टेट डिपार्टमेन्ट अफ हेल्थआ उनाव बेबादि अखा हानायखौनो नंखाय फोसावो। बे जाथाया गोबां सानस्रि सोमजिहोयो। मोनसेया जाबाय मिलिटारिनि बाय'लजिकेल वेपन टेस्टिंसो होननानै जेरै दा रासियाया इउएसखौ इउक्रेनाव बाय'लजिकेल लेबसो सालायदों होनना दाबि खालामदों। ब्रैथियाव फिश रेइन मेक्सिक'नि खाथि टेम्पिक'आव बोसोराव खेबसे अखाजों ना गोलैफायो। बिगियानिकफोरनि बादिब्ला भिडिअ'आव नुनाय
जायखौ वाटार स्प्राउट बुङो। बिदि जायोब्ला दैजों लोगोसे नायाबो थांफाना जोमैजों लोगो जाफायो आरो उनाव बे नायानो अखाजों गोग्लैफायो। नाथाय वाटार स्प्राउटआ सागोरावल' जायो आरो बे जायगानि गोजानसिम सागोर गैया। आरोबाव सागोरावथ' नाल' थाया, गोबां गुबुन जिब जेरै खांख्राइ, नाथुर, साम' बायदि बायदि थायो। अब्ला बेफोर मानो गोग्लैफाया? बे जाथायनिबो जेबो रोखा खेंफोरथि गैया। ओनसोलनि मानसिफोरनि बादिब्ला 18 सेन्चुरियाव बेयाव आंखाल जादोंमोन आरो सासे फादारआ प्रार्थना आरो उपवास थानायजों बे जायगायाव बेबादि जादों होनना फोथायो। 5थियाव रिंगिं रक। USA नि पेनसिलभेनियायाव दाबसे सोमोनांथाव अन्थाइ ब'ल्डार थुबुर दङ। बे ब'ल्डारफोरखौ जेब्ला हाथुरा एबा अन्थाइजों देयो अब्ला मिउजिकेल इन्स्ट्रुमेन्ट जेरै केसिय', गिटार, ड्राम सेट दामनाय बादि साउन्ड ओंखारो आरो गासैबो अन्थाइफोरा गुबुन गुबुन आवाज होयो। बेयाव गोबां मानसिफोरा बेरायनो फैयो आरो बेफोर ब'ल्डारजों गेलेफैयो। नाथाय बे अन्थाइफोरनिफ्राय बिदि साउन्ड मानो ओंखारो दिनैसिम रावबो रोखा फोरमान होनो हायाखै। गासैबो गुबुन गुबुन खेंफोरथि होदों। बेनिखायनो दिनैसिम बियो मोनसे सोमोनांथाव मिथिंगायारि जाथाय। 6थियाव साने टेम्पिन्स्का रिभार। साने टेम्पिन्स्का रिभारआ एमाजन दैमानि दालाय आरो बेखौ बुहुमनाङै बइलिं रिभार होननानै मिन्थियो। बे दैया 6.5 किल'मिटार गोलाव आरो बेनि टेम्पारेचारआ 100 डिग्री सेलसियास माने गोदौफावनाय दैजों समान। अब्ला बुंनो हागोन जे बे दैयाव जेबो जुनार थांनो हाया। साइन्टिस्टफोरनि बादिब्ला बेबादि गोदौफावनाय दै जानो थाखाय खाथियाव भलकेन' थानांगौ। नाथाय बे दैनि खाथियाव बेबादि जेबो गैया। बेनिखायनो साइन्टिस्टफ्राबो बे दैनि गोदौफावनायनि रहस्यखौ दिहुननो हायाखै। बेबादि गियान लानानै स्मार्ट जानो थाखाय चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव।